लोगोफोर जोंना दिनै फुंनि जालु फैबाय आरो ओमफ्राय लोगोआव दंबावो नैबे बिदि होफाबाय आरोना आङो सोरबा मोनदेरसिगोन ना मासिगोन संख्रि होखाबाय बोरै अबाव बेलथाय बेलसि उन्दुगासिनो बियो बाबा बाबा आयै मानसियानो बेसे सिङाव दं बे फरदाथिं मोदान फैजोबो आरोना नै ओंखायनो आयौ सिखारबाय गोजांबाय मोनायाव एसे फै गुग मैया दुगैयाखैबा फै आया होमबालाय जोंना बाबाया अबाव थांखो माथो बाय होनासै नोंलाय दिनै बाबाखौ बाबाया बिदिनो फामफ्रेनानै लाजोबो सानैबो मा जि जोमनाय जायो जि फिनादाय फामफ्रेजोबो बाबाया मालाय फैलानो दाहाय मोनायावसो फैसिगोन नोबा गोजानावसो थांबायनो बाबा फन हरदोंमोन दासो गाबोन फैगोन गाबोन नङा दा बेलासियाव मोनासियाव फैगोन बा मोनासियाव फैसिगोन जोंखौ ब्रेकफास्ट जादो ओंखाम जादो होनहरबाय बाबाया अबाव थांगोन बाबाया थेंक सालायहैदों फिसाया अन्थाया फिसाया आं मबाइलाव नुदोंमोन बाबानियाव माखौ नुनाय ए बै रबट सैमाखौ ए सिखारदो दे जोंनि बाबाया थांदों ट्रायेलाव आरोना थें फाहामनाया जादोंना जायाखै होननानै बै गोजान जायगायाव ट्राय खालामहैयो आरोना माने सालायहैयो माने ट्राय खालामहैयो आरोना थांदों जाहैबाय आरो ओमफ्राय खारनायावबो थांनांगोनदां सानदोंमोन नो गाव ओमफ्राय आंनो जेबो खोन्थालाङाखै आरो बेखायनो होनबाय आं दहायलाय मानोथो खोन्थालाङाखै ओमफ्राय दहाय माबा जायाखैमोन जाहैबाय आरो अबाव थांनांगौ थिग जायाखैमोन जाहैबाय आरो मानसिफ्रानो खम उल्टा फाल्टा जालाबाय नामा ओमफ्राय ओरैनोल' जानोसै आरोना बोरायाबोथ' फैला जाला होनहरबाय नालाय फैखालानो दा बेलासियावसो फैसिगोन दा बेखायनो ओरैनो जासिगोन आरो जों खुगा बिदिनोल' जेबो लगायला लगायलि खालामला ओइ सोर ए दिनै खैना फुजा खैना जाहोगोन मानसिफ्रा ओंखायनो गथ'फोरसो राव दं फिसा साथामजों जाथारनोसै जोङो एसे बारा जागोन बे माने बिफाखौबो जाफैगोनदां साननानै लाफादोंमोन आरो आं ओमफ्राय नै साहाबो जानबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय आं दिनै जि लाजिबाय जेनेबा गोसोआव एसे मिनि खुमाबाय आरोना मानो होननानै बुङोबा दिनै एखे सान्दुं दा फैथारदों आरोना मा होननोथाय खोरखिथिं एखेबारे दा नांफैथारदों ओमफ्राय बोरायाथ' थांदों दहाय फुङावनो जेनेबा खैथा जाखोमोनथाय 6ता जाहांहांमोनदां ओमफ्राय आङो जि लाजिनाय मोनबायलै लोगोफोर आंनि सिखारनायखौ आरोना आयौ बोराया थांबाय डिउटियाव दहायनो ओमफ्राय आं दासो सिखारबाय अलसिया लासिंसिं मोन्दों लोगोफोर आं गावखौनो लासिंसिं मोन्दों ओरैबायदि सान जाबाय खमसे खम 10ता साराय 10तासो जाबायदां बिदिबा हाखु दाखु सिखारनानैनो जियारिखौ मैयानो सुखादोंमोन नालाय फोरानबायल' दायो फोराननानै मोखां आरि सुबाय मांबार ओमफ्राय टाइमाथ' एथबां जायाखैमोन आरोना लोगोफोर नै हाखु दाखु फैला फैथा माने जेबोथ' बानाया होमबाबो एथ' खामानि आरि थायोना न' सिबनाय ओमफ्राय नै खेबसे सान्दुं ब्ला फैयो ओमफ्राय बिदि जाफिनो आरोना दोमैनाय जाफिनो
ओमफ्राय ब्रेकफास्ट खालाम माने बेखौ रुनो भिडिअ बानायनो होननानै मबाइल लायोबासो नुबायखि 7था बारबाय आरोना ओमफ्राय हे माथो जेबो जायाखैलाय सानबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर हायथाजाद जौनोनो रोङा ओमफ्राय अरेन्जआथ' नै जा अरेन्ज जाखायोना बेहा फुरलांबाय बेहाबो बारबाय थायो बेसेरा न' बुस्रिबाय न' सिबबाय दुगैबाय खर' लोबबाय थुखैबाय नै दासो आरोना जि लेट जाखाबाय लोगोफोर मानो होनबा दिनै बोराया ओंखाम जानो फैया बेखायनो आं न' बुस्रिबाय आरोना ओमफ्राय बाखि दिनावथ' माने हास्लाबा जायो आरोना माला न' बुस्रिनानै माला ओंखाम ओंख्रि संनो जायो बेखायनो खोब खम आरो जा मोजां जाखायो नै औ ओमफ्राय फोसाबनाङि बोथोर नाङि बोथोरलाबायो आरो दा खिफिबाय थायो नोङो दा बें बां ओमफ्राय नै बे बिसिनाखौ ओरै बोथोरबोलायबाय आङो सासेनो गेलेग्रा ओमफ्राय बै लास्ट रुमाव बिसिना मोनसे दंमोन ना बेखौ बेलथायलायबाय आरोना आङो potato गैया नालाय आलुनि थावआवनो एवला हरबाय आरो आङो जाबाय जाथारनोसै थाइबें हाबाय आसार लाबाय नै बे बिमानि बे फिसाजोनि जादो जाथारनोसै बाबा गैया ने माने बाबा गैया डिउटियावनो जागोन बाबा थिखोबो दे जों बेडशिट सोलायदों ने बाबा ने उन्दुनोसैलै बे बाबानि नै बियो बाबानि हर मामानि हरदो नै मामानि नैबानो उन्दुनोसै आइया नोंखौ होबाथाय ओमफ्राय खमायनानै अफ जायोलै बाबा आइया नै ABCDया जोंहा बेयावनो फरायो नै लोगोफोर बेलासिनि जालुग्रा आरो मा जानो मा लोंनो जेबो गैया सामब्रामजों बेसनल' आरो मोननो जाबाय जों बेयाव डाइरेक्ट जोगोनार ओंख्रि लागाय हरखानोसै आरो बेयाव होजोबखाथारनोसै बियो मोनबाय थाथोंसै नै एसे मोननायखौ जाहैग्रोनोसै गुसु जायोना ओमफ्राय नै लोगोफोर दासो फैदों बियो 100 बेसेबांबा 130 थाखानि मोननायखाय बिहरथारनानै नै दोननायथारबायबो आरोना लगेनो खाबासो गैला खम जाबाय ओमफ्राय थिगानो आरोना बेसेबां दामनि गोलैगोन नामा सानदोंमोन नाथाय गोलैया जेबो बिदि जायाखै आरोना मा होनदों दंबावो ना एसेल' जाद्रायदोंनो नै बेयाव प्लेटाव एसेल' नुनायगोन आंखौबो आं मामि लोगोखौ लानांगोन आं लोगोखौ गाबोन लादो किसखौ होफिनदो आंनो दिदिखौ फ्राय मोनानि नै बानायफिनलायबाय आरोना आङो सयाबिन एवबाय सानैबो गाहायाव थांदों र' दिनै आंबो फोमोनखांनानै थांसै
बोराइनि मोखांखौनो नुवासै दिनै थैगोनसो बोराइनि मोखांखौ नुवासै लोगोफोर फुंनिफ्रायनो गैया नालाय ओमफ्राय आं थाबबो संखाबाय आरोना फुंनिफ्रायनो फैयाखै नालाय एसे जेनेबा थाब फैबा थाब जाफैथोंसै होननानै ओमफ्राय मैगङाबो बेखिनियानो थोगोन मानो होनबा जोङो बेलासियावसो दासो पक'रा जाबाय बेखायनो जायोबाबो एसे एसे ओरैनोल' जासिगोन आरो जों गारजायो एसे बुरजा संबाबो बेनो बे आंनि ब्लगा बेखौनो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बाय लोगोफोर आं दायो गाहायाव थांसै दंहैजोबो नङा होमबा ओंखामाबो गाबबाय नै आंनालाय बिदिनोसै आरोना संनाय जानाय थानायल' लोगोफोर सप्तासेयाव होबाबो बेनो मास मोनसेजों खेबसे होबाबो बेनो बे सामब्राम होबाबो बेनो बाय लोगोफोर गोजोननाय थाबाय